जों दा नै एकदमबारे NSS नि नामाव नै कालारिं होनो लाबाय नै बुस्थुफोरखौ लोगोफोर ओमफ्राय हनै बिसोर लाबाय टटेल 8टा डास्टबिन बानायग्रा होनो ओमफ्राय नै सिख्लाफोराबो लादों माखासे नोंथांमोनखौ दिनैनि बे खुवा खुनाय समाव आंनि बे बिबार अफिसियेलाव गोसो गोथारै बरायफिननाय जाबाय बिसोरा गोबाव जाबायमोन नोंथांमोननि सिगाङाव ब्लग लाबोया दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरो लोगोफोर नोंसिनि सिगाङाव नोंथांमोना मोजां मोनदोंमोन नायलांबाय थादो जों दिनै नै NSS नि मुङाव मोनसे डास्टबिननि कालार होनो माबादों दा गुणोत्सव सोलिगासिनो नालाय जोंनि स्कुलाव बेनिनो मुङै जों एसे खामानि मावदों आरोना लोगोफोरनि फंबाय मोनबोदों गासिबो दंजोबो जों थांसिगोन दा मोना एकदमबारे सिखा लायनो नागिरदों ओमफ्राय गारिया सारनि आरोना बिसोर बायनो हाखाया मालायनि स्पेकखौ लानानै जा एकदमबारे नै सिख्लाफ्रा डास्टबिन लाबाय नै जों बेखौ कालार होगोन लोगोफोर ओमफ्राय नै आं कालार लादोंबा बावसो फैबाय नै बोथोराव एकदमबारे खुवा खुनाय जायगा गासिबो माव बोरैबा मेंग्लाबायना गारलायना गोलैला मोखां गन्थं लालजानो माथो नै जोंना खांख्राइ अफिसियेला एकदमबारे टेनसन मा जालाजोबखो मा जादों खांख्राइ अफिसियेल आं बुंथ'ला दे एसे बुंदो आंबो मोनायाव खेबसेल' खारबोदों दाबो ओरैनो एकदमबारे बिरजयमोन दङ ओमफ्राय ओरै माबामोन दं ओथायमोन दङ है थाव दंमोन ना आखायाव नै एकदम आवथिथार Jadi bukan. Jayu, apa dia? Dia mau yang mana? Olsapra speeding nih. Kamu. Olsapra speeding nih. Hey, Olsapra. Dede मोजां माव फोथायथारना लोगोफ्रा माबायदि दंनो एकदमबारे नै दा मावगासिनो ना लोगोफोर दे थाब बोखा खय हाजारनि बायदि थांनो जों नै दा बेखौ कालार होनोसै आरोना गंब्रै देफांखांबाय जोङो ओमफ्राय माखासे दंबावो नै जोंना सारा स्टार्ट खालामबाय नै कालारखौ गंबा जाबाय स्टार्ट खालामबाय सारा फुनग्रोबाय जोंना माबायदि मोनदों बेखौ बोखानानै जोबोद मोजां मोनदों जों मा खालामनो जों दा खामानि मावग्राया दे माव दे गासिनो जोंना दा हाथाय जागोन ना लोगोफोर बेखौ दिफिङाबा जोंनि आखाइफ्रावनो उनाव बौलाबाय थागोन बेखौ दिफिङा लाबाय आरोना बिसोर रोंखाया नै सिखाखौनो थिखोनो हाया नै जाया सारा फुनबाय नै जोंना फार्स्ट एसे गोजान फैला NSS नि आरोना लोगोफोर जों दा कालार होबाय बेखौ डास्टबिन बानायदों नालाय मा सोलिगासिनो बुंलाय Amara, जोंना मावगासिनो
नोंथाङालाय नैबे उदायखाया जेबो उदाया बियो ओरैनो भिडिअ लालाबायदों भिडिअ लादों सोलोंनांगौआ सोलोंनांगौ सोलोंनो माने फुनग्राखा रोंखायो ओमफ्राय बाव स्कुलावसो फार्स्ट टाइम फुनदों मोजां फुन माखासे फुनखांबाय लोगोफोर ओमफ्राय गंथाम नैबेखौ फुनबाय नै बिसोर गंनै ओमफ्राय नैबे गंसे फुनबावबाय फुनगासिनो जिरायगासिनो बिसोर आराम आरामनो मालाय मावनायखौ नायलागासिनो मावा दाङा मालाय मावनायखौ नायलागासिनो बिसोर फाइनालि लोगोफोर दा कमप्लिट जाबाय आरो ना नै जों बेखौ फुनखांजोब्बाय फिनिशिं खालामजोब्बाय दा नामल' लिरनांसिगौ आरो ना बाव इउस मी दास NSS होनानै बाव लिरगोन आरो जोंनि बाव ओमफ्राय जों दा बेखौ कालार फुनखांजोब्बाय एकदमबारे देथ्रम खालामनानै ओमफ्राय जों दा दसे फोरानबाय आरो ना लोगोफोरनि बेखौ ओमफ्राय जों उनाव कालार लिरनानै थांसै नै जों कालार फुनखांजोबखाबाय बेखौ ओमफ्राय जों दा नाम लिरनानै दसे थानानै फोराननानै ब्लड आरो जोब्बाय जोंना खामानिया होमबानो 2000 years later मावनानै जाबाय लोगोफोर नै अबसे नै बाव जाजोब्बाय ओइ माब्रै जा टाइम गैया जों दा सिखा फैदोंमोन आरो मोनसे गामियाव ओमफ्राय जोंखौ जाबाय नै मा ओंख्रिथाय ओमफ्राय नैबे रुटि दं ओमफ्राय ओरै जाबाय जोंना बसा नै गारिया बे नै बेजों फैदों जों गैया फंबाय जाबाय Wow. गोदान लानाया गोदान लानाया नै जादो आंबो जानोसै नायबाय थादो गाइस जों नै दा फैफिनबाय आरो ना दखाननिफ्राय जानानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा नायलांबाय था लाइक खालाम एरना हर रोंगोना रोङाथाय रोङा आङो एसे गावबायदि गिदिर आखियानो गिदिर माबा मानसिफ्रा सिनायनाय नङाना गिदिर लिरसं बाहायनाय नंबावसो जाबाय नै लावथि लानानै थाग्रा रा बाहाय NSS बानायखांनानै लाबोबाय आरो ना लोगोफोरजों दा बहायसिगोन नै डास्टबिनखौ गेटआव बाव गंनै होसिगोन नै बाव गंसे होबाय ओमफ्राय ओरै लाबोबाय नै बाव गंसे होबाय दे हबाय दोनो नैबाव गंसे बाव गेटआव इन्ट्रियाव गंनै बार ना लोगोफोरनि बाव गंसे ओमफ्राय नैबाय गंसे ओमफ्राय नै माखासे लागासिनो ओरै लादों माखासे लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ